दैदेननाय सरकाराव रनजित सार थानाय समायाव जाहा जिंगा सिनांगौ जेबो गोनांथि गैया। बेनिखाय जोङो बिथांमोनखो आकबार सरकारखौ फैजानायखौ जों लुबैयो। बिपिएफनि मददगिरिफोरानो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ फिन खनसेबाव सरकाराव थाफिननायखौ लुबैदों। हाग्रामाया 2019 मायथाइनि 19 डिसेम्बराव जोंनि आमजलि गामिखौ इभिक्सन खालामनो नटिस दैथायहरदोंमोन। नाथाय 2020 मायथाइयाव बर'नि गेजेराव गोरोबथा जानाय बिटिआर गोरोबथानि उनावनो बिटिआरनि सीएम प्रमद बर', रनजित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी, डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांमोनहा गावनो फैनानै जोंनि आखायाव हानि पाट्टा होफैदों। जों प्रमद बर', रनजित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ सेल्युट होयो। ओनसोलाव आरो आद्रा जानानै थानाय खामानिफोरखौ फिन आरोबाव प्रमद बर'नि सरकारानो फैफिननानै मावफिननांगौ। बेफोरबायदि इउपिपिएल सरकारखौ बरायनाय बाथ्रा बुंदों मोनसे समाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौनो मदद होबोनाय आमजलि ओनसोलनि माखासे सोद्रोमाफोरा। बे लेन्ड पाट्टा जिथुनिखि टाइटेल बे होनायाव जाहा फेरेंगा सार बिथाङा फैदों, निस्सय जों बेखौ सेल्युट होयो। बिथाङा गोजाननिफ्राय फैनानै खस्थ' खालामनानै जोंनि बे हाग्रा ओनसोलाव फैनानै बिथाङा जोंनो थाखाय लेन्ड टाइटेलखौ होफैदों। आरो बेजों लोगोसे जाहा नीलुत स्वर्गियारी सार बिथाङाबो फैदों आरो जोंनि भैरबकुन्द बियाबनि डिपुटि चिफ बिथाङाबो गबिन्द चन्द्र सार बिथाङाबो फैनानै गाव फैनानै बिथांमोना फैनानै बेयाव मोनसे प्रग्राम बानायनानै जोंनो बिसोरो लेन्ड टाइटेलखौ होनानै गालांदों। बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो। आरो बे बिटिआर सरकाराव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव रनजित सार थानाय समायाव जाहा जिंगा सिनांगौ जेबो गोनांथि गैया। बेनिखाय जोङो बिथांमोनखौ आकबार सरकारखौ फैजानायखौ जों लुबैयो। बेयावथ' जोंहा बिटिआर सरकार थासेयाव बा लोगोसे जेनेबा रनजित सार थासेयाव बा प्रमद बर' थासेयाव गबिन्द चन्द्र बसुमतारी सार थासेयाव जोंहा जेबो गोनांथि जिंगासिनो गोनां गैया। आरो जेसांखिनि माने एसे एनै जेनेबा खामानिफोर थालांदों माने बेखौहाय जों मावगोनखौ आखा खालामो। मानो होनब्ला जोंहा एसे माने लामाफोरा माने एसे माने लेफ्ट साइडथिंहाय माने गार' बजार थांनाय लामा बेवहाय माने एसे माने उसुबिदा जाना दङ। माने बेवहाय थांलाय फैलाय जा हान्थिनो थाखाय गोबां माने एसे माने मा बुंगोन बेखौहाय थांनो हायि बिदि अबस्था जाना दङ। बेखौबो जों आसा खालामदों जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा माने नायफिननानै बे खामानिखौ मावगोन होननानै आं आसा थादों। आरो जों खोनानो मोन्दों आरो जोङो बेखौहाय जों गिखांनाय मोन्दोंमोन जेब्ला जोङो बे 2019 मायथाइयावहाय बे एभेक्सननि खोथा जों खोनादोंमोन। अब्ला जों गिखांनाय मोन्दों जोंहा जेरै गोबां जोङो न' बां बानायना लादों, जों सम्पति बानायदों। माने जों माने फ्राय जों बेखौहाय जोङो मिथिनो मोननाय जादोंमोन आरो बेयो सैथो। ओमफ्राय जोङो जि बिटिआरनि बिदि एकर्ड जानायनि उनाव बे खामानिखौ मावनायनि थाखाय आं माने रोजा रोजा साबायखर बावदों। आरो जिबायदि बाखि जा खामानि मावनो दंबावो बेखौहाय जोङो जाय सरकार दैदेनबाय थादों बिथांमोननि जुगिदिनो बे खामानि आद्रा थानाय खामानिया जाफुंगोन होननानै आङो आसा खालामबाय थादों। आरो